बिराद बोसोरनि उनाव किजान बे गेमखौ उदालगुरियाव फाथिनाय जादों आरो जोंनि आं बिनिफ्रायनो गेलेलांनायमोन बक्सिं आरो जों जेतिया गेलेनाय होनबाथ' बिराद वीकमोन आरो कमिटि जा या ससाइटि सब एसे फेसिलिटि बहुत खममोन दा बयबो आगबारिबोदों बयबो सहाय खालामबोनानै गेमखौ फाथिदों बेबायदि जुदि फाथिलांबाय थायो होनबा जोंनि बर'निफ्राय आरो प्लेयार ओंखारबावगोन गैया नङा आंबो नै दिनै बे सानै गथ'खौ लोगो मोनदों आं मिथियानो इमान सिरि सिरि जालांदों देरहालांदों ओमफ्राय आरो मेडेल मारिनानै बिसोरो साख्रिबो मोनदों बेबायदि जों गेदेरफोरा जुदि बिदि सहाय खालामलांबाय थायोबा जों फैनाय जेनेरेशना बेबायदिनो सहायदों आगबारिलांनो मोनगोन बिराद मोजां खामानि मावदों बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गोरों गोराफोरा बहुत मोजां नांदों आसा खालामो आरो बेबायदिनो दावगालांबाय थाथों ओमफ्राय लाइमोनफोरखौ मा खावलायगोन दिनै जे बांसिन लाइमोनफोरा जिहेतु गाज्रि बेसादजोंसो मबाइलजोंसो माने बायदिसिना सोबनायाव थाजोब्बाय मुखुब जाबाय खिन्थु बेफोरबायदि खेला गेलेब्ला देहाया माबायदि थायो जेनेरेशनानो बेबायदि जालांदों जोंथ' माने मबाइलनि जुग बयबो मबाइलखौनो सालायो आजिखालि आवगोलो मालायनि न'खराव जों जेथिया उन्दैमोन मालायनि न'खराव होसोसो थांना टिभि नायोमोन खिन्थु आजिखालि दा टिभिथ' रावबो सोंलानो गाव गावबागावनि मबाइल दं गाव गावबागावनि मबाइलाव नायबाय थायो मबाइल दा सलायनाङा बिदि बुङाखै मबाइल सलायनांगौ गावनि नलेज बारियो आरो सब मा जादों मा जाया सबनिबो खबर मोनबाय थायो बे मोजां मबाइल सालायनाया बाट मोजां खामानिनि थाखाय सलायनाया बांसिन मोजां गाज्रि खामानि गाज्रि माबा बांद्राय फेसबुक वाट्सएप मायबा इन्स्टाग्राम बांद्राय सलायनाय मालाया मा जादों मा जायाखै बेफोरखौ लाबाय थानाय नायबाय थानाय बेफोर गाज्रि सोलोंलांबाय थानांगौ दे आं सासे स्पर्ट्स पार्सन आङो मबाइल सालायदोंबा आं गावनि गेमनि थाखाय साननांगोन वर्ल्डआवहाय सोर माबायदि गेलेगासिनो वर्ल्डआव सोर मा बेसेबां ट्रेनिं खालामगासिनो वर्ल्डआव सोर मानसिया बेस्ट ट्रेनिं खालामनानै टेक्निकेलि मा लागासिनो बेफोरखौ सार्च खालामनानै नायनाया मोजां जादा फेसबुक बारा मायबा सलायनाय जायगायावहाय बेखौनो बुंनो सानो कि बारा फन सालाय बाट मोजां खामानियाव फन सालाय गाज्रि खामानियाव फन दा सालाय बेखौनो लुगैयो आरो